बे इउपिपिएल हान्जाया सरकार फैनायनि ओंथिया बे नङा। दिनै नोंथांमोना सोरबा बेवहाय बिपिएफनि सापर्टार दंबा नोंसोरनि लाइफखौ जे धंस' खालामनो नागिरदों, नोंसोरदि एबारनिफ्राय मोनजाथारलानो हो, बे खोथाखौ सिन्था खालामनो नाङा, नङा होमबा? सोलाय सोल' मा माथो गेदेर खोथा दं, नोङो ओरै फैदो, नंगौना नङा? फैदोलाय, राइट टाइम राइट डिसिसन दा बेनो, हथिक समय हथिक सिद्धान्त। बेखौ दिनै हिमन्त बिश्व शर्मायाबो लादों। हिमन्त बिश्व शर्माया मामोन? कंग्रेसिमोन बियो, नङा? कंग्रेसिमोन बिथाङाबो 15 बोसोर कंग्रेसाव थाबोबाय, बियो मिनिस्टार जाबोबाय, हे सासे चिफ मिनिस्टार बायदि सालायबोबाय बियो आसामखौ कंग्रेस सरकाराव थानानै। खिन्थु नुबाय 2016 मायथाइयाव जानाय नंलिया, माथो जानाय नंलिया, बे समावनो एरायखानांसिगोन, नंगौना नङा? एरायनानै ग्रोब बिजेपियाव फैलायबाय नै, आरो एबार सिन्था खालामबाय दं इयो देरहाया बायदिबा आरो ग्रोब कंग्रेसावनो थांफिनलायबाय। बेसो खायदा गोरोंनि खामानि। हा जुदि नों सानोबा नाङाबो जायाबो आंनो नोंसिनिखौ, हा दे जोंना बिपिएफआ देरहाबा देरहाबाय, देरहायाबा उन्दुना थानोसै आरो 5 बोसोर। थै बे जाम्बानिसो खामानि, बिदिखौ बुथारखानानै दोननांगौ। खायदा थानांगोन ना मानसिया, नङा होमबा? खायदा थानांगोन, जायजों थाङोब्ला लाब जागोन बेजोंसो थांनो नांगोन, नंगौना नङा? जायजों थाङोब्ला नोंहा लाब जागोन बेजों थांनांगोन। जोंनिया बर'फ्रा बेबायदिनो एखेबारे बिराद गरा, हे नांगौबा बेयावनो थैगोन ओरै जालायलाङो। दाबो पिटिसि दंलायबावो जोंनिथिंजाय, एसे भाइनि मानसिफोर दं जोंनिथिं, एखेबारे बोराय बोराय आरोखि, एसे भाइ ओरैजाय माबा सिपिआइएम नि मानसिफोर दं आरोखि। दा बेबायदि हा बेबायदिजोंलाय बोरै जानो, नङा होमबा? जों सोलायनो रोंनांगोन। ओंखायनो होननाया जों सोलायनो रोंनांगोन। सोलायनो रोङि मानसिखौ मा होनना बुङो इंराजियाव? आउटडेटेड, आउटडेटेड होननानै बुङो ने। दिनैनि दिनाव जों माइखौ माजों सौवो? दिंखिजों सौवो। खुनुदिन नुफेराखै बाय नानि मोनाथ' दिंखिखौ, दिंखिजों माइखौ बोरै सौवो? गोदो फुङाव गग्रेग्रे ग होननाय लोगो लोगो हिनजावफ्रा एखेबारे गेगेर गुलदुं गेगेर गुलदुं माबा फुदानो सौफालायलाङो होनना खोन्थायोमोन। फुदानो माइ जावफाबाय थादोंहाय मादै जानानै, बेफोरखौथ' बिसोर मोनथियानो, नङा होमबा? बे जाबाय आउटडेटेड, बे गोजाम खान्थि बियो। दिनैनि दिनाव माइखौ माजों सौवो होनबाथाय मिलजों, नङा होमबा? राइस मिल, बेखौसो होननानै बुङो, नङा होमबा? आप टु डेट ना। हमना ला नैबे माबा आदैमोना गावसोरनि समनि खोथाखौ सिन्था खालामबाय थायोबा, दै नोंसोरनो दासो साइकेल मटर साइकेल नांगौ, गोदो जों नैसिनि हाब्रुआव लामा गैयियाव जोङो स्कुलाव थाङोमोन, हे नोंसोरनो दासो साइकेल नांगौ बाइक नांगौ, हे आप टु डेट जा, नङा होमबा? जों जि सानदों बेखौ सानफाबाय था, हे जों साननायजों जुदि सानफाबाय थानो रोङाबा, सेंग्राफ्रा जा सानदों दिनैनि दिनाव जा सिन्था खालामदों बेजों समान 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 सानफालांबाय थानांगोन, होमबासो नों आप टु डेट जाना थाबाय थानो हागोन, नङाबा नों थाब बोरायगोन, नङा थाब बोरायगोन। आं बिदि होननानै बोराय बोरायखौ सिख्लाफोर गोसोथोनो होआखै दै, साननाय हनायखौसो आप टु डेट खालामनो होदों आं। दा ओंखायनो रायजो राजा नोंथांमोन जों सोलायनांगोन दिनैनि दिनाव। सोलायनायालाय मा गिदिर बाथ्रा, नङा होमबा? गोलावथार बुंला, नै थांनायाव।